खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो आङो जोंनि खाथिनि बाजाराव थांनो ओंखारदों आरोना, सालबारि बाजाराव। सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन, काबिया जे होनबाय दङमोन आङो, बेहाबो इउटुब चेनेल दङ। बे काबिया गैया दिनै जोंनाव आलासि जानो फैगोन आरोना। ओमफ्रायो दा आङो बेखौबो लाबोफाखानोसै बाजारनिफ्राय, सालबारि बाजारनिफ्राय। ओमफ्राय आंहाबो एसे बाजार खालामनो गोनां दं नालाय, माखासे नांनाय बुस्थुफोर दङ लायनो गोनां, बिनि थाखायनो दायो आं थांनो नागिरदों। ओमफ्रायो बे आगैया आलासि जानो माने मैया जों जमा लोगो मोनलायनाय जादोंमोन नालाय, ओमफ्राय आं लिंबाय आरो दिनैहाय आलासि जानो फैयो जोंनाव होननानै। ओमफ्राय दा बे आगैया फैनो नागिरदों, आं लिंबाय नालाय। ओमफ्रायो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ। आङो दायो सालबारि बाजाराव थांग्रोनोसै, ओमफ्राय मा मा नांगौ बेफोरखौ लानोसै, बिनिफ्राय आरो आगैखौबो लाबोफानोसै आरोना। नायलांबाय थादो बिदिब्ला। ओमफ्राय मानो मोजां नुवाखै आंनि मबाइलाव बारा मोजां नुबाङा नै। ओमफ्राय जोङो दायो बाजार थांगोन आरोना, सालबारि बाजार। जि गरमखा आयु, सान्दुं गोसाथारनायलाय नुवाखैनो आं, आन्दासावसो भिडिअखौ खालामगासिनो सालबारि मोनफैनानै। इथिंजा नै नुगोना नुवाखैथाय, आन्दासावनो लालायबाय आं इखौबो नै। सान्दुङा एकदम नुवाखै आरोना, काबि आगै। थांसै न'आव माबा माबि लानो होनना फैदोंमोन, खिन्थु आंना हासबेन्डआसो लांसिगोन आरोना दायो। आङो थांनोसै। बारा मोजां नङा केमेरायावनो जोङो बाजाराव थांनानै न'आव मोनफैफिनबाय आरोना। नै आगैखौ लाबोफाबाय, बाजारावनो लोगो मोनखाबाय नालाय, फन खालामखादोंमोन नालाय दानि फुङावनो। ओमफ्रायो दायो माने दसेनो अखा हानानै भिडिअखौनो लानो मोनासै आरोना। ओमफ्राय दासो नै ओंखाम ओंख्रि मोनखांलायबाय, संखांबाय आरोना। सोरबा सोरबा जाजोबखांबाय, आगैजों आंजोंल'सै आरोना ओंखाम जानो। हासबेन्डआबो जाबाय, आइ बाबामोनाबो गासिबो जाजोब्बाय। ओमफ्राय जों उनाव जागोन होननानै जाथ'वाखै, नै दासो जानो नागिरबाय आरोना। ओमफ्रायो मा होनो, बिदिनो बाजारखौ माने आंना हासबेन्डआनो बानायदों होनबाबो जायो। संबायबो सानैजोंनो, आगैजों आंजोंनो, खिन्थु ब्लग लानो मोनासै आरो संनायखौ ना। अखाया ओरैबायदि द्राम द्राम हानानै होबाय। ओमफ्राय नै दाबो जों बाहेरावसो लागासिनो आरोना भिडिअखौ। ओमफ्राय दायो ओंखाम जाहैनोसै। काबियाया आं संनायखौ गोथाव मोनजायो ना मोनजाया आं माबा सोंनि, ओमफ्राय जोंहानाव फैनानै माबायदि मोनदों? नोंनावनो सोंबाय आं दा, जोंहानाव फैना माबायदि मोनदों दा? मोजांथार मोनदो, आब'खौ लोगो मोननानै। आयो माने जोंहानाव फैफेराखैमोन आरोना, दिनैसो फार्स्ट फैबाय फनाव रायलायो, ओमफ्राय बिदिनो फैफेराखैमोन आरोना बे जोंहानाव, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। ओमफ्राय मोजांथार मोनदों आब'लानाव फैनानै, माने आब'जों रायलायनानै मा रायलायखायो, बिराद रायलायखायो, बोरमासोखा। ओमफ्राय ओमफ्राय दा जों ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरो जानोसै आरो मा होनो, आं हारसिंबो संद्रायनाय नङा, मानो होनबा संनायावल' आं संदों, खिन्थु मस्ला मस्लि जगार खालामना होनाया आगैयासो आरोना, देना होनाया। ओमफ्राय आं संदोंल', ओमफ्राय मैगं हाना होनायाबो आगैयानो। ओमफ्रायो नोंथांमोना बिहाबो इउटुब चेनेल दङ आरोना, काबिया बड'गाल, बेखौ सार्च खालामबानो फैखागोन आरोना। नोंथांमोनाबो नायहैनो हागोन आरोना, बिनि ब्लगखौ जुदि नायनो मोजां मोनोबा, नायनो गोसोबाथाय नायहैनो हागोन आरोना। नायहैबानो जाबाय बयबो। स' दायो जाहैनोसै ओंखामखौ। खावफिया सालायबाय आंखौ मबाइलखौ दांहरना, नोंना दुरबल जादों गेलिसा रामाबो जादों मानसिया। आंबो साननैसो इदि जादोंमोन, माबा मोनसे मावबानो मानि थाखाय बांसिन दुरबल जादों मिथिगौ? दहाय फुङाव आरो नों इदिट खालामनाया हराव लागै मबाइल नायनाय जाबा मोजां उन्दुनाया मोजां जायाखैना, आरो उन्दुनाया मोजां जायाबा इदिनो जायो। आरो फुङाव जों भिडिअखौ खाब खाब जायोना नायनो, इदि जायोना। माने आङो दहाय फुङावनो उन्थिनानै इदिनो उन्थिग्रानो ब्रास खालामनानै माने थांखादों आं बाहेराव। आं खोन्थाथ'ला इखो, माबागोन आगैया, आंथ' जेबो मोना। ओमफ्राय खननै आरोना, है डाइरेक्ट होनसै आं, खिदो आङो खननै गोजो। ओमफ्राय सोरबा मुगैयोबो जानो हानाय, आं मुगैया दे, खिन्थु आगैया मुगैयो नामा? मुगैया इदि बारा, आं मुगैया। ओमफ्राय मा होनो,
खननै आङो बाहेराव थांनांदों आरोना ओमफ्राय थांनानै इयावनो माने बुस्थुआ आं इदि जानाय नङामोन माने ओंखामखौ आं बे साननैसोआ फुङाव जायाखै आरोना न'नि गासिबो जायो आंल' जाया आंहा खालि माने बे एडिटिंखौ माला खालामनो हागोन बेखौ सिन्थायावनो माने फुङाव ओंखाम जानाया आंना गरबर जाबाय दं आरोना बे साननैसोआ ओमफ्राय दा गेस्टिक आरो आंहाबो बिमानि सरे आंहाबो जाबाय आरोना ओमफ्राय नै दाबो फुङाव सोमजाना जादों आं जेबो जायाखै फुङावनो माया मैथा बांगाल संबावदों आरोना मैयाबोथ' जादों आं संना होदों आरो दिनैबो दानि फुङावबो संबावदों आरोना मैथा बांगाल ओमफ्राय बेजों जानो होदोंमोन खिन्थु आं जायाखै मैथा बांगालखौ आङो सोमजानानै जादों ओंखाम गोजा एकदमबारे गरनैबाबो जाथारदों आङो जाहाथे मोजां जाथों होनना ओमफ्राय दा मोजाङालाय मोजां मोनदो खिन्थु ओरैबायदि दुरबल मोनदो माने इनिफ्राय ससेखौनो थाबायनो हायि बायदि मोनदो आरोना आं दायो ओमफ्राय दा ओंखाम जानो बेलाबो जाबाय आगैखौ लेंहरनानै एकदम बेलाथार जाबाय आरोना ओंखाम जानाया 3टासो जालांबाय खोमा दा टाइमा जों आरो बाजारावबो बिराद टाइम जाखादोंना बाजाराव ओमफ्राय बांद्राय मोजाङै भिडिअसो लानो हायासै आं बाजाराव अबाव गिदिंदों खनसे बेंकआव खनसे माबायाव ओमफ्राय नै दायो आं संनाया जाहैबाय बांद्रायसो बिदि सङासै मोनसेल' नै बिथिंजा दाउजों आलु ओमफ्राय इयो जाहैबाय माबा मा होनो मोनाखै मैफ्राय आरो बियो ना मैफ्राय भाजा माने रुनायसो बियो आइनि थाखाय खालामदोंमोन ओमफ्राय जोंबो एसे लाबाय आरोना बाथोन बायदि ओमफ्राय बिथिंजा आं नाखौ लायाखै मैथा बांगालजों ना आरोना बियो नै बिथिंजा आगैनो होबाय बिथिंजा ओमफ्राय सरि दालि लाबोनो बावदों दालि दङ जि बावगारखादों आङो ओमफ्राय नै बिथिंजा आगैया लेबु नारें लेबु आरो सामब्राम हानानै दोनदों आरोना लाखाबायदि आंनो एसे बुरजा नाङा मोनसेबानो जागोन ओमफ्राय माबायदि मोनदों आगैया जानानै खोन्थाथोंसै आङो दालिखौ लायनि जोंनियाबो जि गथा खुरै बुंसारलायनाय होनाबाय आङो लोगोफोर सोमनानैसो जानोसै आरोना आब'आ माने एसे देहाया बोरैबा देहाया एकदम माने गेस्टिक आरो आंहाबो ना आंथ' दैखौ फुङावनो लोङोमोन खिन्थु ओंखाम जानायनि टाइम टेबोल थिग गैयियावनो जाबाय आरोना आंहा ओमफ्राय एख' नङा फाहामना लानांगोन थाबनो नङाबा नोंथांमोनजों भिडिअ नुजानो मोननाय नङाना संख्रिखौलाय आगै दा जों जाबाय थानोसै होमबा ना लोगोफोर खिन्थु बेदरजोंबो गेस्टिक जायो ना मायो आं मिथिबाय आरोना दिनैसो कमेन्टआव आङो आगै मोना खोन्थाहरदों आं मिथियैखौ खोन्थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम थेंक इउ स' माच आरोना मानो होनबा आं इउटुब खुलिनायनिफ्राय बुहुत खोथा मिथिनो मोनबाय आरोना ओंखायनो आं इउटुबखौ बिराद गावनि असे फेमिलि बायदि मोनो आरोना जेनेबा न'खराव आं जेरैबायदि हाजबेन्ड बा आइ बाबा बिसोरखौ जेरैबायदि अनो थिग बिदिनो माने आंनि इउटुब चेनेलखौबो बिदिनो मोनग्रा जाबाय आं मानो होनबा आं रोङि बुस्थुफोरखौ फोरोंहरोना आंखौ इदि आरोना बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों बुहुत खोथाखौनो आं शेयार खालामनानै बुहुत खोथा मिथिफिनबाय आरोना नोंथांमोननिफ्राय थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय टेस्टि जादों ओमफ्राय मैथा बांगाला मैथा बांगालखौ आङो माने बिदि गोखैसो होनना सानदोंमोन आं बे गोखै नङा आरो ओमफ्राय जानानै मोजां मोनो खैरोम दैरोम आरो ओमफ्राय आरो मैफ्रायखौबो दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरखायाखैमोन नों मैफ्राय जोंहा सङा माने बिफाङानो गैया जानो ओमफ्राय नोंहा जोंहाबो गैया बायनासो लाबोदों मैगं माबा रुनानै लाइ मैगं रुनायफोर रखम मोनजायो आरोना इनिख्रुइ बे गोखाबो गैया माबो गैया ओरैनो मोजांथार बिराद मोजां मैफ्राय बिलाइ रुनाय बायना लाबोदोंमोन जोंहा दहाय बाजारनिफ्राय लाबोदोंमोन सालबारि बाजारनिफ्राय बेमारि बायदिसो नुबाय आंखौ ओरैबायदि दुरबल जाखादों ओमफ्राय मा होनो जोङो ओंखाम आरि जाखांनानै ओमफ्राय जिरायनानै आरो नै दायो दुगैखांनानै ओमफ्राय नै दायो एसे बिसनायाव दसे माबानो नागिरदों रेस्ट लानो नागिरदों आरोना सानैबो आगैखौ हर लाखिबाय आं दिनैहाय गाबोन थांथोंसै दा आङो फैफेराबो नालाय दिनैहाय थाथोंसै आरोना आंजोंनो आंहाबो लोगो मोनबा मोजां मोनथारोना ओमफ्राय दोनथ'र' नै माबा मिलायना होदों आंना हासबेन्डआ मा होनदोंमोन वारेस ओइ दा लोंगोन आं र' दैयाबो एकदम गुसुखौ बायना लाबोलायदों न'नि दैजों मिलायबानो जायो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना बिराद माने एकदम ससेबो थाबायनो हायि बायदि मोनगासिनो आंखौ दिनै मानो बायदि जादोंथाय ओमफ्राय आवाजानो खुगानिफ्राय ओंखारा जालायदों ओमफ्राय माने आथिंनि जिथु आफाथालाना बेयो बिराद रुमायदों आंखौ मिथिगोना मोनसे नङा मोनसे जाबाय थायो होनबाबो जायो नै माया दा एसे मोजां मोनदों आरोना दिनैहाय ओमफ्राय दा आरो आंहा बिदि जालायबाय आरोना फुङावनो खननै खिनियावनो दुरबल जाखादों आङो एकदमबारे ओमफ्राय आरो
ओंखाम मोजाङै जायैनि थाखायनो ओंखाम मोजाङै जायैनि थाखायनो जादों आंना आं दासो हमना मोनदो माने फुङाव ओंखामखौनो जायाखैना आं बे साननैसोआ ओंखाम जाग्राखा नालाय ओमफ्राय ओंखाम जायाखै इनि सायाव आरो सान्दुं गोसायाव बाजारावबो थांबाय गिदिंबाय थाबाय माबा माबि खामानि दंमोन नालाय नांगौ बुस्थुफोरबो दंमोन नालाय बिनिफ्राय आरो फैनानै ओंखाम ओंख्रि संबाय बयखौबो जाहोबाय बेथ' सानफ्रामबोनि मावनो गोनां दिसुं बेखौ मावनायल' मेङा ओमफ्राय आंहा देहायानो एसे दुरबल जाखादों खोमा जानाय लोंनायफोरा मिलायाखै ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय